खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसामाव गुटखा पान मसाला थांखु आरो निकटिनखौ 1 बोसोरनि थाखाय होबथादों रायजो सोरखारा। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा गुटखा पान मसाला बायदि थांखु आरो निकटिन गोनां गुबुन सावसुग्रा मुवाफोर दिहुननाय दोनथुमनाय राननाय आरो फाननायखौ 1 बोसोरनि थाखाय रायजोनाङैनो होबथादों। क'क्राझार सोहोरनि गोजाम LMB साहा दखानाव सिंग्रानि सिङाव मासे गोथै खांखमा मोननाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। मख'नो गोनांदि खनसेल' नङा गोबां खेब क'क्राझार सोहोरनि साहा दखानफोराव बेबायदि जाथाया गले गले सोमजिनायखौ नुनो मोन्दों। बे बुस्थुआ नै जों थारमानि बेखौ LMB आव जोङो सिंग्रा जुलाफि जादोंमोन मिथिबाय। दानिया मा मोनदों जों सिंग्रानि सिङावनो खांखमा मिथिबाय। खबरदार दे जों अपेनलि जों जादों खुद बे बुस्थुखौ जों मोनबाय दिनै कक्रच खांखमा मिथिबाय। बयबो दङ बिदि फानो बिसोरो अनलाइन बे LMB आरोखि ना फुराना बिसोरनि सिंग्रानि सिङाव बे बुस्थुखौ जों दिनै मोनदों आरोखि। ओंखायनो आं नोंसोरखौ बि केयारफुल जायोबा बे बुस्थुखौ नोंसोरो माने भबिष्यतआव खेल खालाम। बेफोरबायदि फुराना दखानाव दि बेबायदि बुस्थु थायो मिथिबाय रावबो फोथायथावा। खेल लानाया मोजां बयबो एसे सांग्रांथि आरो बयबो बेखौ मेसेज होनांगोन बुंफैनांगोन। मानो होनबा बेफोरबायदि बुस्थुआ दिनै जानायनिफ्राय जागासिनो जेरावबो जागासिनो दं। जोङो बेखौ जेरैबाबो जों स्ट्रिक्टलि जों एक्सन लानानै बे बुस्थुखौ जोङो बिसोरखौ जाहाथे साबधान होयो दखानफोरखौ मोजाङै मोजां। आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बेरेखा माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। दुलाराय बर' फरायसा आफाद बा माहारि आफादल' नङा सोरबा धोरोमनि दैदेनगिरि गुरुआबो जेब्ला राजखान्थिनि फोथाराव ओंखारगोन बेखौ रायजोआ दुसिगोन सोंखारिगोन होनना फोरमायथिदों बिक्रम दैमारिया। दिनै राजखान्थिनि फोथारा मा बेयाव नांज्लायनाय मालाबा खमज्लायनाय माब्लाबा बुज्लायनाय मालाबा मुगैज्लायनाय माब्ला गावजों गाव बुथारलायनाय बेबायदि जायगायाव गोथार आफाद आरो धोरोम गुरुनि दैदेनगिरिफ्रा थानो सम। बर' फरायसा आफाद बा माहारियारि आफादखौल' नङा सोरबा धोरोमनि दैदेनगिरि धोरोम गुरुआबो जेब्ला राजनितिकनि फोथाराव ओंखारो बेखौ रायजोआ दुसिगोन सोंखारिगोन आरो बिनि गोरोन्थिखौ दिन्थिगोन। दिनै सोरबा माहारियारि गोथार आफादा बा धोरोम दैदेनगिरि आफादफोरा जेब्ला राजनितिनि फोथाराव ओंखारगोन रायजोजों दुसि जागोन रायजोजों सोंखारि जागोन रायजोजों बुंजागोन बेखौ बुंफिननांगौ जेबो राहा आरो फिननाय थाहैया। दिनै माहारियारि आफादा जेब्ला राजखान्थिनि फोथाराव ओंखारबाय अब्ला बिथांमोनहा बुंफिनजानांगौनि मोनसे बे लामासो। दिनै राजखान्थिनि फोथारा मा बेयाव नांज्लायनाय माब्लाबा खमज्लायनाय माब्लाबा बुज्लायनाय माब्लाबा मुगैज्लायनाय माब्ला गावजों गाव बुथारलायनाय बेबायदि जायगायाव गोथार आफाद आरो धोरोम गुरुनि दैदेनगिरिफ्रा थानो समाया। जेब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जायगायाव जुदि थाबायब्ला नोंखौ मिथिखागोन नोंबो सासे बुलायग्रा नोंबो सासे सोंखारिग्रा नोंबो सासे हुमलसना खालामजाग्रा बेक्ति होननानै दिनै रायजोआ मिथिखागोन। जेब्ला नोङो राजखान्थिनि फोथाराव ओंखारबाय अब्ला नोंखौ आफादखौ धोरोम गुरुखौ दुसिनाया साभाबिक। दिनै आं बुंनो सानो बिटिआर एकर्डनि दफायाव बेबायदि दफा मोनसेबो गैला जे UPPL हानजाखौ सरकारखौ लाबोफिननांगौनि जेबो मोनसेबो दफा गैला आरो जुक्ति गैला। दिनै आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ हनमानजों सोंहरो बबे मोनसे दफा दङ जे UPPL सरकारखौ लाबोफिननानै मावफुंनांगौनि दफा। गिदिर गिदिर दफा आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जाफोर अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ हरदोंमोन लिरनानै लाबोदोंमोन बेफोर अनुस्थानफोरखौ दिल्ली सरकारा थांनाय जानुवारिनि 3 तारिखनो स्पष्ट खालामखाबाय बेफोराव पजिबिलिटि रिपर्ट जाया आरो जाया इम्पसिबल पसिबल होननानै पसिबल नङा होननानै लिरनानै हरखाबाय। अब्ला बबे मोनसे दफाखौ बिटिआर एकर्डनि दफाखौ UPPLनि दाराव मावफुंनो सानखो बेखौ रायजोनो मोजाङै क्लियार बुंनानै होयोब्ला आं बिनि एन्सारखौ होगोन जे दिल्ली सरकारा
बे दफानि सायाव मा लिरनानै हरदों आं बिनि एन्सारखौ होगोन दिनै सोरबा माहारियारि आफादा स्पेसिफिक मबेबा मोनसे दफाखौ मावफुंनो थाखाय इउपिपिएल सरकारखौ नांगौ होननानै जुदि फोरमायोब्ला आं बे दफानि सायाव दिल्ली सरकारा मा लिरनानै हरखो बेखौ आं नोंथांमोननो रिप्लाइ होनो थाखाय राजि बिनिखायनो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव मा खहा जाखो मा रायजा दिनै खोमानांखो नोंथांमोना बड'फा हाउसावनो जा माब्लाबा गावजों गावनो जा जेरै रायज्लायो बे रायज्लायनायखौ रायजोनो फोरमाय गमामायैनो प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव रायजोआ 50% गाहायाव थांबाय नोंथांमोनाबो रायज्लायो नोंथांमोनाबो सावरायो इन्टेलेक्सुयेलफ्राबो रायज्लायो धोरोम गुरुफ्राबो रायज्लायो बियो सैथो आरो अराय सैथो अब्ला दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथांखौ लाबोफिननांगौनि थाखाय नोंसोरनि सार्थ'आ मा दिनै रायजोआ मिथिगौ बिनिखायनो गाज्रि दामोन राजखान्थि फोथाराव जेब्ला ओंखारबाय नों बुंजागोन सोलोंखारि जागोन आरो नोङो रायजानोबो हागौ बिनि थाखाय बे गाज्रि जायगायाव थायालासेनो नोंथांमोना मोजां खामानि मावलांनो थाखाय आं बयबो माहारि आफादखौ खावलायदों थेंक इउ